खुलुमबाय स्टुडिअ दं आं रबिन बसुमतारी। भारतनि नखर मन्त्रि बिफाना मोनफ्रोमबो रायजोनि गिबि मन्थ्रिखौ पाकिस्तानजों सोमोन्दो थानाय भिजाखौ बन्द खालामनो एबा होबथानो बिथोन होदों। पहलगामाव उदखारि गाग्लोबनायनि उनाव मिरु नखर मन्त्रि बिफाना मोनसे मख'जाथाव थांखि लादों दि नखर मन्त्रि अमित शाहआ गासैबो रायजोनि गिबि मन्थ्रिफोरजों सावरायना नखर मन्त्रि बिफाना बे बिथिङाव पाकिस्तानजों सोमोन्दो थानाय गासैबो भिजाफोरखौ बोखारनो बिथोन होदों। अमित शाहआ रायजोनि गिबि मन्थ्रिफोरखौ पाकिस्ताननि नोगोरारिफोरखौ थाबैनो गाव गावनि रायजोफोरनिफ्राय बोखारनो बिथोन होदों। मावख'आरिफोरजों मोनसे सावरायनायनि उनाव बे थिरांथाखौ लानाय जादों। मख'जाथावदि पहलगाम उदखारि गाग्लोबनायनि उननिफ्रायनो भारत सरकारा अरायसम एक्शन मोडआव दं। बे गाग्लोबनायनि उनाव भारत सरकारा गिबियाव भारत आरो पाकिस्ताननि गेजेराव जानाय सिन्धु दै गोरोबथाखौ होबथादों। भारतआ नेमखान्थि बायदियै पाकिस्ताननो लाइजाम लिरनानै सिन्धु दै गोरोबथाखौ होबथानायनि सोमोन्दै फोरमायदों। बेनि अनगायैबो अटारी सिमाखौ बन्द खालामनो थिरांथा लानाय जादों। भारतआव फैनाय पाकिस्तानी नोगोरारिफोरखौ गावसोरनि लामाजों थांफिननो थाखाय 1 मेसिम सम होनाय जादों। बेजों लोगोसे मोन्नैबो गोजौ आय'गाव मावफारियाफोरनि अनजिमाखौ 50 निफ्राय 30 सिम बाङाइ खालामनाय जादों। खुलुमबाय स्टुडिअ दं आं रबिन बसुमतारी। भारतनि नखर मन्त्रि बिफाना मोनफ्रोमबो रायजोनि गिबि मन्थ्रिखौ पाकिस्तानजों सोमोन्दो थानाय भिजाखौ बन्द खालामनो एबा होबथानो बिथोन होदों। पहलगामाव उदखारि गाग्लोबनायनि उनाव मिरु नखर मन्त्रि बिफाना मोनसे मख'जाथाव थांखि लादों दि नखर मन्त्रि अमित शाहआ गासैबो रायजोनि गिबि मन्थ्रिफोरजों सावरायना नखर मन्त्रि बिफाना बे बिथिङाव पाकिस्तानजों सोमोन्दो थानाय गासैबो भिजाफोरखौ बोखारनो बिथोन होदों। अमित शाहआ रायजोनि गिबि मन्थ्रिफोरखौ पाकिस्ताननि नोगोरारिफोरखौ थाबैनो गाव गावनि रायजोफोरनिफ्राय बोखारनो बिथोन होदों। मावख'आरिफोरजों मोनसे सावरायनायनि उनाव बे थिरांथाखौ लानाय जादों। मख'जाथावदि पहलगाम उदखारि गाग्लोबनायनि उननिफ्रायनो भारत सरकारा अरायसम एक्शन मोडआव दं। बे गाग्लोबनायनि उनाव भारत सरकारा गिबियाव भारत आरो पाकिस्ताननि गेजेराव जानाय सिन्धु दै गोरोबथाखौ होबथादों। भारतआ नेमखान्थि बायदियै पाकिस्ताननो लाइजाम लिरनानै सिन्धु दै गोरोबथाखौ होबथानायनि सोमोन्दै फोरमायदों। बेनि अनगायैबो अटारी सिमाखौ बन्द खालामनो थिरांथा लानाय जादों। भारतआव फैनाय पाकिस्तानी नोगोरारिफोरखौ गावसोरनि लामाजों थांफिननो थाखाय 1 मेसिम सम होनाय जादों। बेजों लोगोसे मोन्नैबो गोजौ आय'गाव मावफारियाफोरनि अनजिमाखौ 50 निफ्राय 30 सिम बाङाइ खालामनाय जादों। खुलुमबाय स्टुडिअ दं आं रबिन बसुमतारी। भारतनि नखर मन्त्रि बिफाना मोनफ्रोमबो रायजोनि गिबि मन्थ्रिखौ पाकिस्तानजों सोमोन्दो थानाय भिजाखौ बन्द खालामनो एबा होबथानो बिथोन होदों। पहलगामाव उदखारि गाग्लोबनायनि उनाव मिरु नखर मन्त्रि बिफाना मोनसे मख'जाथाव थांखि लादों दि नखर मन्त्रि अमित शाहआ गासैबो रायजोनि गिबि मन्थ्रिफोरजों सावरायना नखर मन्त्रि बिफाना बे बिथिङाव पाकिस्तानजों सोमोन्दो थानाय गासैबो भिजाफोरखौ बोखारनो बिथोन होदों। अमित शाहआ रायजोनि गिबि मन्थ्रिफोरखौ पाकिस्ताननि नोगोरारिफोरखौ थाबैनो गाव गावनि रायजोफोरनिफ्राय बोखारनो बिथोन होदों। मावख'आरिफोरजों मोनसे सावरायनायनि उनाव बे थिरांथाखौ लानाय जादों। मख'जाथावदि पहलगाम उदखारि गाग्लोबनायनि उननिफ्रायनो भारत सरकारा अरायसम एक्शन मोडआव दं। बे गाग्लोबनायनि उनाव भारत सरकारा गिबियाव भारत आरो पाकिस्ताननि गेजेराव जानाय सिन्धु दै गोरोबथाखौ होबथादों। भारतआ नेमखान्थि बायदियै पाकिस्ताननो लाइजाम लिरनानै सिन्धु दै गोरोबथाखौ होबथानायनि सोमोन्दै फोरमायदों। बेनि अनगायैबो अटारी सिमाखौ बन्द खालामनो थिरांथा लानाय जादों। भारतआव फैनाय पाकिस्तानी नोगोरारिफोरखौ गावसोरनि लामाजों थांफिननो थाखाय 1 मेसिम सम होनाय जादों। बेजों लोगोसे मोन्नैबो गोजौ आय'गाव मावफारियाफोरनि अनजिमाखौ 50 निफ्राय 30 सिम बाङाइ खालामनाय जादों। मोनसे गोजोनथाव खौरां। क'क्राझार सहरनि जेडि रडजों नांजाबनाय सुदेमपुरि गांजेमा बाजाराव थानाय आइ आफा मेडलाइफ बिएम हस्पिटालाव बेराम सोखानो हानायनि गोबां खाबुफोर दं। जेरै नोंथाङा आइ आफा मेडलाइफ बिएम हस्पिटालाव गासै समावनो इमार्जेन्सि डक्टर्सफोरखौ एभेलेबल मोननो हागोन। आरो बेयाव मेडिकेल लेबरेटरि, फार्मासि, पेडियाट्रिक्स, मेडिसिन, गायनोकल'जि, रेडिय'लजिस्ट, सार्जारि, डेन्टेल, कार्डिय'लजि, गैस्ट्र'न'लजि, इउर'लजि, डेन्टेल एक्स-रे, प्ले एरिया, एक्स-रे, सन'ग्राफि, अटि, थामहिनबा अपारेटिं थियेटार, आइसिइउ आरो एनआइसिइउ, पिआइसिइउफोरनि डक्टरफोरा एभेलेबल दं। लोगोसे नर्मेल डेलिभारि, सि सेक्सन्स, गल ब्लाडार स्टन, किडनि स्टन, एपेन्डिक्स आरो हार्नियाफोर बेराम जानायफोरखौ अपारेसन खालामनायनिबो सुबिदा दं। आइ आफा मेडलाइफ बिएम हस्पिटालाव सप्ताफ्रोमबो फार्मासिजों लोगोसे लेबरेटरि आरो सप्ताफ्रोमबो इमार्जेन्सि सार्भिसजों लोगोसे 24 घन्टा जेब्लायबो खुलायै थागोन आरो बेयाव लांलाय लाबोलाय खालामनो थाखाय एम्बुलेन्सनि सार्भिसबो थागोन। बेनिखायनो ओनसोलनि सुबुंफोरा बेराम आजारफोरजों भुगिनानै दंब्ला क'क्राझार सहरनि आइ आफा मेडलाइफ बिएम हस्पिटालाव फाहामथाय लाफैनो हागोन। लोगोसे नोंथाङा 9101655430 एबा 8822688026 बे जानबुं नम्बरनि गेजेरजों थोंजों कल खालामना आबुङै खौरां लाहरनो हागोन।